आयै मा खालायदों? आं नै ओंखाम संहोलांसै दिनै थाबनो। माबा बोथोराबो एसे अखा हाहां खालायबाय थादों माथो दोमैलुलुनो। बारफोरसो फैयो नामा? आं ओंखामखौनो संसै। आयै आं साहासो लोंगौमोनलै एसे साहा गांदोंमोन बिस्कुटसो। आलासि जानो थांनाया साहा होगासिनो नोंनो? ओइ आनैयाबो गैया आरो हाबिलाखौबो आं साहा बिलाइया फुदुंनो नागिरदोंमोन लोङा होननानै फैबाय आं थाबनो। ए बिमानै गैयामोन? ओहो। बेनिफ्राय रायज्लायबाय मोजाङै? औ रायज्लायबाय खोन्थाबाय आं। बेबो राजिना जेबोथ' बुङाखै? औ राजि। दा होनबा फैगोन सप्तायाव नोंनि थारिखखौ लानोसै नामा? आरो आबा माबा गनक सनक बेफोरखौ नायनांगौ नामा? नायनाङा खोमालै कर्ट मेरिजसो नालाय। नायनाङा नायनांगौबालाय नायहैनोसै नोंसा आबैया बुंदोंमोन दहाय हाथायाव सोरबा गनक जयैनो। नायथ'वाबाबो जागोनलै आयै दालाय कर्ट मेरिजसो नालाय देनां हाबायावसो नायगोन बेफोरखौ। दे होमबालाय नों जेरै नागिरो। बेनिफ्राय बिसोरलाय फैयाखै नामा दाबो बेरायनानै? गैया बेरायसोबाय खोमा खासेयाबो गोसोआ मोजाङैनो जबाय खोमा बेरायसोबाय फैयाखै दाबो सानैबो। लैथोआलाय थाङासै? गैया लैथोआ उदै साबाय दंनो थायाखै बियो। आयै जेबोथ' जाला न' आयै गासिबो मोजाङैनो थांगोन ना आयै नोंनि गोसोआ मा बुङो आयै जेबोथ' प्रब्लेम जाला जोंहा? मानो गिदों नों आबा जेबो प्रब्लेम जाला आंनि गोसोआ बुङो। दा जोंफोर मोजाङैनो गासैबो मिथिजोब्बाय गासैबो न'आवनो ज' दङ गासैबो मोजाङैनो जाजोबगोन जेबो गाज्रि जाला आंनि गोसोआ बेबायदिनो बुङो। गाज्रि जानांगौआ जाखाजोब्बाय। मा एसे गोथाव आइसक्रिमा। मा जादोंहाय बियो? इमान गोथाव दिनैसो मोनजादों आं बे आइसक्रिमखौ। ओइ मा जागासिनो नोङो? आइसक्रिम। आइसक्रिम जादों बियो? आं गैयो बे सिखाव गथ'आ बियो फैसा खांनानै आइसक्रिम जाना फैदों। ओइ गथ' अबेनि आइसक्रिम जानो फैसा मोनदों नोङो हो? नों होनाय नङा रे। आं होनाय नङा बान्दरि गथ'। अबेनि फैसा मोननानै नोङो आइसक्रिम मोनजादों? आंनि फैसा खावदों नोङो। र' गना होबाव नोङो आंनि फैसा खावनानै नोङो आइसक्रिम जानो फैदों हो गथ'आ। बिमा गैयाबा सिखाव खावग्रा नोङो आंनि फैसाफोरखौ र'। ओइ नोंनि फैसा नङा गुथाल गुमेयासो लाबोदों दानि आइसक्रिम। मा गुथाल फैदोंमोन आं गैयियाव? बेसे गोबाव थानाय बे गुथालालाय फैनानै? आं गैयियावसो फैदों बियो सिरि सिखाव बायदि। फैदों आरो मालाय आब'खौ नायनो। बेथा बेथिफोरा आं गैयियाव सिरि लिंहरखोमादों बिखौ। अबाव जनाय गुथाला न' सिङाव हाबना थादोंमोन नामा हाबिलाजों नोंसा आब' हाबिलाजों? औ न' सिङावनोथ' रायज्लायगोन आरो आलासि मानसि जों लामायावसो थांदोंमोन गेलेनो। सोंबाय थानाङालै आंनाव जाफुनायफोराव। मालायनि न'आव फैनानै अबेनिफ्राय दाउथु जरा अबेनिफ्राय दाउस्रि जरा बेयाव रुम सिङाव हाबनानै लाइन मारिनोसै र'। साला आं गैयाव फैनानै सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायनाय बिसोर साला रुम सिङाव हाबनानै थादों। साला पापि खायमराफ्रा आंनि न'खौसो सुवा खेदायनाय बायदि मोनबाय आङो। गोसो थोलायनानै मोजां मोनलायनानै आंनि न'आव बेयाव सुवा खालायनो फैदों। आंनि न'आव लाइन मारिनो फैदों। बाबरे रावबो गैया होनना मिथिनानै बयफ्रेन्डखौ लिंहरदों हौवाखौ लिंहरदों। आं थानायाव हरै फैयाखै बे गुथाला। ओरैनोबा साला आंनि न'आव सुनिग्रह नांगासिनो। र' साला बे हाबिलाखौनो फंनैसो हैनि आङो। बेनो सालि खुलुंखिनिया लिंहरदों बियो आंखौ थांनाय नुनानै फन खालायनानै बेनो लिंहरदों बियो खुरनिया र' बेखौनो रायगोन आङो। आंनि न'खौ सुवा खेदायबाय र' साला हाबा जायालासिनो आंनि न'आव हाबना थानाय न' सिङाव र' साला मा जादों मा जाया बिसोर साला सुवा खेदायबाय आंनि न'खौ बे खुरनिखौ र' आं दिनै र'। जुगामिया आंनि मबाइलखौबो लानानै थांदो नाथाय मबाइला अनबो गैया अफसो। पुलिसजों हमजाबायसो नामा बियो? बे जायगायाव थानाया आंनि थाखायबो सेफटि नंला नामा? बे खैफोदनि थफ्लाया बे जुगामिया अबावबा गिदिंहैदों बियो हमजाबाय बायदिसो मोनदों आं मैयानो थांनांगौमोन दिनै सानसेनि थाखाय आं नेनो नाङामोन। दा हरबो जाबाय मोनाबायानो आंथ' दा गारि गुराबो जेबो मोननाय नंला जायगायाबो बेकवार्ड। दा आं माबायदि खारखोमानो आङो? दा हरखाबनो पुलिसा जुदि नागिरनानै फैयो आंखौ रनिखौ बुथारनायनि दायाव मा खालायनो दा आङो? आखायावबो गरसे फैसा गैया
मा एसे बुरबकनि जदा मुखुनि खामानि मावदि बियो गासैबो प्लेनिंआनो आंना आनसाक्सेसफुल जाजोब्बाय आंनिनो गोरोन्थि गिबियावनो आङो रितुखौनो बुथारग्रोनांगौमोन बेखौनो मांतायग्रोनांगौमोन आङो साला नङाबा दिनै बेफोर समा नुजाफैनाय नंलामोन बे गासैबो जुगामिनि थाखायनो जाजोब्बाय बिनि मोजां मोननाय हे भगबान दिनै सानसेनि थाखाय जेनथेन आंखौ बे जायगायाव मोजां दोनथारदों गाबोन सोरांबानो खारखोमाखासिगोन आंबोथ' साला रनिखौ बुथारनो होननानै बुथाराखैमोन आं स्लिपिं टेब्लेटसो होदोंमोन सोर मिथिगौ बे गरनैसो स्लिपिं टेब्लेट जानायावनो जि बे रनिया जि थैनानै थागोन शिट साला बारहुंखासो फैगोन नामा एबा दिनै खोमसि माबोरैबा बारसोबाय ओइ हाबिला खर' मेलेम गैयै साला चान्स नागिरनानै नोङो आं गैयाव नोङो नोंनि मोजां मोननाय सेंग्राखौ आंनि न'आव लिंहरग्रा मा बुंदों नों आनै मा बुंदों साला ओरैनोसो आब्रिब्रि देखायो आं गैयाव सिरि हौवाखौ नागिरनानै सानैबो रुम सिङाव हाबा जानाय हौवा हिनजाव बायदि हाबनानै थादों बांद्राय सक जाना देखायनाङा नोंसोरनि आखलफोरखौ मिथिगौ आं गैया होनना मिथिनायखाय जल्दी नोङो फन खालामनानै हौवाखौ लिंहरदों बिनिफ्राय आंनि न'खौ साला सुवा खिथायनानै नोंसोरो बेयाव साला नोंसोर साला मानो बेबायदि बुंदों आनै नोङो एसेबां गाज्रि खोथा मा गाज्रि खोथा बुंखो आङो मा गाज्रि खोथा बुंखो थारखौसो बुंखादों आं नोंसोर बेबायदि धान्दा लानानै फैखादोंमोन नङा आनै नों गोरोन्थि सानदों जेबो गोरोन्थि सानाखै आङो जेबो गोरोन्थि सानाखै नंगौखौसो बुंथारदों आं बेसेबा गोबाव रुम सिङाव हाबना थादोंनो नोंसोरो आंखौ मोनथिया सानदों नोंसोरो आं गैखै सिरि बेफोर खामानिखौ मावनो फैदों नोंसोरो साला फाफिफोर साला आंनि न'खौ साला सुवा खेदायनो फैबाय नोंसोरो फाफिफोर हाबा जाया गारानो साला आंनि रुमाव फैनानै बेयाव आंनि न'आव फैनानै नङा आनै नों साननाया बिदि नङा बेबायदिजों जेबो खालायाखै गुथालाथ' माबा मोनसे बाथ्रा लानानैसो आंजों रायज्लायनो होननानै फैदोंमोन बेबायदि जेबो खालायाखै जोंफोरा नै नों मानो जोंफोरखौ बेबायदि सुवा सानदों आंखौ दिनैसिम गुथाला गाज्रि नोजोरजों नायफेराखैयानो आंखौ मोनथिया सानदों दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरनि आखलखौ मोनथिया सानदों आगोलनि जुगनि सानदों मोनथिया सानदों दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरा फाफिजासो मोनथिबाय आगोल जोंफोरनि समावसो जोंफोर पबित्रमोन हाबा जाग्रा जोंफोर हौवाखौ दांनोनो होआमोन खाथियावनो फैनो होआमोन नोंसोर बिदि आखल गाज्रि नङा दानि सेंग्रा सिख्लाफोरासो साला हाबा जायागारनो दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरासो बेरायथिंनाय माइबानाय बिसोरनि मा नायनो सुवा सुथिनो आनै आं मालायनि खोथा मोनथिया नाथाय नों साननाय बायदि जोंफोर गुथालजों आंजों जेबो बेबायदि पापनि खामानि मावाखै पापिफोर साला पाप नांगोन नोंसोर पाप नांगोन आंनि न'खौ सुवा खालायना पाप नांगोन नोंसोरो गावबा गावनि न'फोराव थांनानै जि खालायबाय थाहाय आंनि न'फोराव बेबायदि खालायनो दा फैसै आंहासो दा थाखा फैसा गैयैयाव गासिखौबो फोथारजोबनांगोन दा फुजा फिननांगोन फोथारजोबनांगोन न' बां सुजोबनांगोन साथिफोरा आनै मा फोथारनांगौ आं जेबोखौनो खालायाखै जोंफोरो मा पापनि खामानि मावखो आनै बे खालि रायज्लायनोल'सो फैदोंमोन हाबानि खोथा लानानै मानसिनि महर नायबानो बुजियो सोरनि आखला माबायदि आनै बे मोजां खोथा नङा मानसिखौ नुवालाबासिनो गावनि मेगनजों नुवालाबासिनो मिन्थियालासिनो बेबायदि गाज्रि दाय दा होसै आरो आनै नों जुदि गाज्रि मोनदों जोंफोर थानायखौ नोङो डाइरेक्ट बुंबानो जाबाय जों ओंखारलांगोन ना नों मानो बेबायदि थेवबो बदनाम गायदों आंखौ जोंफोरखौ मानो बदनाम खालायदों बेबायदि नंखाय बाथ्राखौनो खुगा बाथ्रा गिदिर गैजा रोङि भिखारियानोसो मावरियानि फिसाफोरानोसो माखौबा एसेबां गिदिर बाथ्रा बुंफैदों नोंसोरखौ फैसा मोनाबा फैसा नङाबा दानो एवब्लाबो लाखियामोन फैसा मोननायखौसो लाखिदों आं आनैनि गोसोआ माने एसेबां गाज्रि सोरबाखि न'आव हाबनानै दसे रायज्लायनायखौनो बेबायदि एसेबां गाज्रि नोजोरजों नायनांगौ होनबा एसेबां गाज्रि गोसोनि होननानै मिथिनायब्ला आं गुथालखौ फैनोनो होनाय नङामोन गावलाय माथो दा नों गुथाल फैबा मोजाङै मिनि हाथाय देखाय रायज्लायो आंलाय माथो गोसो सिङावदि बिनादि आनैयादि बिनि गोसोआदि एसेबां सेवनाय एसेबां गाज्रि गोसोदि जोंफोरखौ सानो आंथ' मिथियामोन नङाबा आं गुथालखौ फैनोनो होआमोन माब्ला लाङो गुथाला बेनिफ्राय थानोनो बाबाय आं गुथालनो फन खालायनानै खिन्थानो नामा नाङा दे खिन्थाला बियो दुखुसो मोनगोन आरो ओरैनो आरो नांज्लायनायसो जागोन रायबाबो थासिगोन दे आरो साननैसोल'सैसो फैगोन सप्तायावथ' गुथाला जोंफोर हाबाखौ लागासिगोन खौनो फेरेसखौ बे साननैसो दादाबदि आरो मानो गाबदों आब' जेबो नङा राजा फै बायजोआव थांनांला नुवाखै बार बारगासिनो बायजोआव थांनाङा उन्दुना था
नों मानो गाबदों आब'? ओरैनो आं माबा गोसोखांदों। आथिं आखाइ सुबायना सुवाखै नोङो? सुबाय। था उन्दुना था बिसिनायाव था।